हाय एभ्रिवान, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय क'क्राझार कारिगावआव सावथाल हारिनि सुबुंजों बर' हारिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ लानानै गोबाङानो ससियेल मिडियायावहाय आयेन बेरेखायै हाबफैनाय सावथाल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारनांगौ होननानै गोबाङानो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ। दा बेखौ लानानैनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसेनो दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा सावथाल हारिनि सुबुंफोरा आयेन बेरेखायै थाफैनायखौ होखारनांगौनि सायावहाय सरकारनिसिम दाबि खालामदों। बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। बेजों लोगोसेनो बिटिसिआव इभिक्सन खालामनो नटिस फैनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों, बेखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो क'क्राझारनि कारिगावआव सावथालजों बर'नि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ बयबो खोनाखाबाय एबा नुखाबाय। दा बेवहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो सासे सुबुङा इनाय अनागारियै खास्रि बिस्रि सावथाल हारिनि आखायाव बुथारजाबाय। थागिबि बर' सुबुंखौनो गुबुननिफ्राय हाबफैनाय सावथाल हारिनि सुबुङा इनाय अनागारै बुथारबाय। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेखौनो लानानै सावथाल आरो बर' हारिनि गेजेराव गोबां दुंहाव थासारिबो जाबाय। बेजों लोगोसेनो माखासे बर' गामिफोरखौ सावथाल हारिनि सुबुंफोरा सावनानै होबाय। बेजों लोगोसेनो सावथाल हारिनि माखासे न'खरखौबो बर'फोरा सावनानै होबाय। दा बेवहाय मोननैबो हारिनि गेजेरावनो गोबां खहा जानायखौ नुनो मोनदों। दा बेखौनो लानानै गोबां सुबुंफोरा गुबुन जायगानिफ्राय इलिगेलै हाबफैनाय सावथाल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। दा मानि थाखाय सरकारनिसिम बेखौ दाबि खालामदों होननानै बुङोब्ला ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय गोबां मानसिफोरा आयेन बेरेखायै थानो लागासिनो दङ। जेराव गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरनि थानाय जानाय राव हारिमुफोरा बैयावहाय थानाय थागिबि ट्राइबेल सुबुंफोरजों मिलाया, जायनि जाउनाव गोबां दाङाबाजिया सिगां समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। क'क्राझारनि कारिगावआव जानाय बर' सुबुंखौ सावथाल हारिनि सुबुङा गाग्लोबनाय, बे जाथायखौनो मख'नो हायो। दा बे जाथायखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' जायगायावनो गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय गुबुन हारिनि सुबुंफोरासो थागिबि सुबुंफोरखौ होखारनाय, बे जाथाया सोलिगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। मानो होननानै बुङोब्ला गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय गुबुनारि सुबुंफोरासो थागिबि सुबुंफोरखौ गादबनानै दोननो नाजागासिनो दङ। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो बर' सुबुंफोरा खौसे जानायनि सम फैबाय। बे मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां कार्बि आंलंआव मोनसे दुंहाव थासारिया जानानै थांबाय। जेरावहाय कार्बि आंलंनि माखासे पिजिआर बिजिआर हायावहाय गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय गोबां गुबुनारि सुबुंफोरा बैयावहाय थाखानाय थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि सायावहाय इनाय अनागारि खालामनायनि जाउनाव बैयावहाय थानाय थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि अनजिमाया खमायलांनो हमदोंमोन। जायखौ लानानै बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरा गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामबोबाय थादोंमोन। दा बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरनि खोथाखौ सरकारा खोमा होयैयाव माखासे दुंहाव थासारियाबो जानानै थांबाय। जेरावहाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहां बिथांनि गोजाम थाग्रा न'खौ सावना होनाय जाथायाबो जानानै थांबाय। कार्बि आंलंनि ट्राइबेल जायगाफ्राव मस्टलि बिहारनिफ्राय फैनाय बिहारि सुबुंफोरा थानो लाफैदों। जेराव बिसिनि सुबुं अनजिमाया गोबां बारायगासिनो दङ। सुबुं अनजिमा बारायनायनि जाउनाव बैयावहाय थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि सायावहाय गोबां इनाय अनागार खालामनायनि जाउनाव बैयावहाय थानाय ट्राइबेल सुबुंफोरा बै जायगाखौ गारनानै थांनो गोनां जादों। जायनि जाहोनाव बैयावहाय ट्राइबेल सुबुंफोरनि अनजिमाया खमायलांनो हमदों। बेखौनो लानानै सरकारनिसिम बैयावहाय थानाय गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारनांगौनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामबोबाय थादोंमोन। दा बे दाबिखौ खोनासङैनि जाउनावनो कार्बि आंलंआव गोबां दुंहाव थासारिया जानानै थांबाय। बे दुंहाव थासारि जानायनि उनावहाय दायो कार्बि आंलंआवहाय बैयावहाय इलिगेलै हाबफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनायाबो सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो दायो जोङो बिटिसिनि थासारिखौ मख'नो हायो। दा बेवहायबो माखासे ट्राइबेल जायगाफोराव गुबुननिफ्राय हाबफैनाय गोबां सुबुंफोरा आयेन बेरेखायै थानो लागासिनो दङ। जेराव बिसिनि सुबुं अनजिमायाबो लासै लासैनो बारायलांगासिनो दङ। जायनि जाउनाव बैसोरनि सुबुं अनजिमा बांनानै बैयावहाय थानाय थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि राव हारिमु आसार खान्थि रायलायनाय बायदि बायदिजों गोरोबैनि जाउनाव बैयावहाय माखासे दुंहाव थासारिया सम सम सोलिबाय थायो। थिग बेबायदिनो थांनाय साननैसो सिगां क'क्राझारनि कारिगावआव जानाय जाथायखौनो मख'नो हायो। जेरावहाय गुबुननिफ्राय हाबफैनाय सावथाल सुबुंफोरा थागिबि बर' सुबुंनि सायावहाय इनाय अनागार खालामनाय थासारिया सोलिदों। जायनि थाखाय गोबां गिख्रंथाव दुंहाव थासारिया जाबाय। दा बेखौनो लानानै गोबां सुबुंफोरानो आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक
कारिगावआव हाबफैनाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बेखौनो लानानै क'क्राझारनि कारिगावआव जानाय सावथाल हारिनि सुबुङा बर' हारिखौ गाग्लोबनायनि उनावहाय सावथाल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारनायनि बेनो गल्डेन चान्स होननानै गोबाङानो बुंसोलायनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। दा सावथाल हारिनि सुबुंफोरा गोबां साननिफ्रायनो प्लानिं खालामनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सायावहाय बेबायदि गाग्लोबनो खाबु मोनदों होननानै बेखौबो बुंनो हायो। दा बेखौ लानानैनो आयेन बेरेखायै हाबफैनाय सावथालफोरखौ होखारनांगौनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामगासिनो दङ। दा थांनाय साननैसो सिगां क'क्राझारनि कारिगावआव सावथाल हारिनि सुबुङा बर' हारिनि सासे सुबुंखौ जायगायावनो बुथारनायजों लोगोसे सानै सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामनायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया माखासे बाथ्राखौ बुंदों। बेजों लोगोसेनो आयेन बेरेखायै हाबफैनाय सावथाल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामदों। दा बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि, नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलांब्लानो जाबाय। बे मानसिफ्रा बे सावथालफोर जेबो दंफैयो, बिसोरो बुंनो थाङोब्ला गोबाङानो बिसोरनि मानसिया बे गाज्रि जायगायाव इलिगेल भाबैसो दंगासिनो दं। बिसोर थानो मोना बे जायगायाव। बिसोरो गासिबो माने माबाफ्रा फैजोबनाय, बाहेराफ्रा फैजाय झारखन्ड, इउपि, बेंगल, उरिष्या बेफोर फैनाय बिसोरो। आरो जायफ्रा दङ बिसोरखौ माने ब्रिटिशफ्रासो 1929 लाबोनाय साहा बागानाव खामानि मावनो थाखाय। जायफ्रा दं बिसोर थाथों, खिन्थु जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै जोंखौ दिनै अयथासार खालामदों बेखौ सैज्य खालामा। दिनै सैज्यआ बिसोरना बारा जाबाय, अयथासार बारा जाबाय। दिनै जोंखौसो एखे बे जायगानि थागिबि मानसिखौसो दिनै आक्रमण खालामो, बुयो, बुख्रुबो, बुथारो, सिगिसो खालामो। एसे जाबानो बोरलाजों गावथारनो नागिरो, जोंनि हा हु दखल खालामना लायो। जों बेखौ बोरै सैज्य खालामबाय थानो? जोंथ' सैज्य खालामनो हाया। आरो बेल' नङा नै 2014 गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोन 7 गामिखौ बिसोर दखल खालामना लादों बर' मानसिखौ होखारजोबनानै। दा बे बर' गफा, फकिहागा, ओमफ्राय सुखान बावनाय, सिलगारि, निलायझरा, ओमफ्राय फकिहागा, फुलकुमारि, बे गामिनि बर'फ्रा दिनै माने गैलिया, खारजोब्बाय गामि गारनानै। दा बे जायगायाव सावथालफ्रा आवग्रिनानै दङ। दा बेखौ जों दाबि खालामनो नागिरदोंमोन, होखारनांगौनानै होखारै दाबो बिसोरखौ। मानो होखाराखै? दिनै बर'फ्रा गावनि जायगायाव, गावनि जोनोमफुरियाव दिनै मानि थाखाय आलाय सिलाय बेलाय? मानो आलाय सिलाय? जों बेखौ सैज्य खालामबाय थागोन नामा? जोंथ' सैज्य खालामनाय नङा। दा जों दाबि खालामो सरकारखौ, इमिडियेट बे जायफ्रा बर'फ्रा बे गामि गारनो खारदों बे गसाइगाव साब डिभिजनाव, बिसोर दोनहैफिननांगौ। आरो जाय सावथालफ्रा बे जायगायाव आवग्रिना लादों बेखौ उच्चेद खालामनानै होखारजोबनांगौ। आरो लोगोसे जों खावलायनो लुगैदों, जोङो फरेस्ट ओनसोलाव, हाग्रा ओनसोलाव दिनै थानो मोनै बे जायनाखि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोर, जाय मानसिफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा, असमिया भाषा फंसेबो बुंनो रोङा, बे जायगानि बांला भाषाबो बुंनो रोङा, बिसोर बे जायगानि बर' भाषाबो बुंनो रोङा, बेबायदि मानसि, हिन्दी भाषी मानसि बिसोर बे हाग्रायाव हाबनो दंफैयो। आरो फरेस्ट भिलेज एक्टनि आयेन बायदियै बे एक्ट मथे ट्राइबेलफोरनि बादै जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोरो बे फरेस्ट ओनसोलाव थानो मोना। बिसोर थायोब्ला बिसोरो थार्ड जेनेरेसन जानांगौ। थार्ड जेनेरेसनबा बिसोरो मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर, 75 बोसोर, बिदिनो 1931 सनसिम बे जायगायाव थानाय जानांगौ। दा बे जायगायाव रावबो 1931 सनाव थानाय सावथाल मानसि गैया। दिनै मानो बांजोबखो बे हाग्रा ओनसोलावलाय? मानो हाबजोबखो? सोर बिसोरलाय? मानोथ' खमथा मोनदों बिसोरो, एकदम गोहो बोरैफ्राय मोनदों जे बे थागिबि फिसाफोरखौ अयथासार खालामनाय। बे सरकारखौ दाबि खालामो, इमिडियेट बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै थानाय इलिगेल भाबै जायफ्रा दंफैयो, बाहेरानिफ्राय हाबनानै थानाय, बिसोर होखारजोबनांगौ, जों दाबि खालामो। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों। दा बिटिसि आव गोबां आयेन बेरेखायै ट्राइबेल हायावहाय गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय गोबां सुबुङानो बेवहाय हाग्रा सिफायनानै थाफैनो लादों आरो बिसिनि सुबुं अनजिमाया गोबां बारायगासिनो दङ। दा बेखौनो इभिक्सन खालामनांगौनि थाखाय सिगां समनिफ्रायनो सरकारखौ दाबि खालामबोबाय थादोंमोन। नाथाय सरकारा बैयावहाय आयेन बेरेखायै हाबफैनाय एबा थानो लानाय गुबुन स्टेटनि सुबुंफोरखौ दासिमबो इभिक्सन खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। दा बेखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बैयावहाय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय दाबि खालामनायखौ बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो बिटिसि आव इभिक्सन खालामनायनि नटिफिकेसन फैनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों। बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि। উচ্ছেদ বিটিচিত নহয়, বিটিচিত উচ্ছেদ নহয়। বিটিচিত কিহৰ উচ্ছেদ? উচ্ছেদ নহয় বিটিচিত। নটিচ সাফ কৰাৰ কাৰণেতো আমি শুনিছোঁ মানুহবিলাক কমপ্লেইন দিছে, নটিচ সাফ কৰিছে, সেইটো হৈ আছে। সেইকাৰণে মানুহবিলাক মোক সুধিছে যে এইটো কি হ'ব। সেইকাৰণে মই কৈছোঁ এই বিষয়টো লৈ
CM साराव লগত মই आलोचना কৰিম बास दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों। दा जोबथारनायाव आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों, बे समावनो बिटिसिनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबफैनाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होखारनायनि राहा लामाखौ लायाबा उननि समाव बैसोरनि सुबुं अनजिमाया बांनानै बैयावहाय थानाय थागिबि ट्राइबेल सुबुं स्पेसियेलि बर' सुबुंफोरा गुबुननि अयथासाराव थानो हायै जानानै बै जायगानिफ्राय खारनो गोनां जागोन, जायनि जाउनाव बर' हारिनि सुबुं अनजिमाया खमायलांनो हमगोन। दा बेखौनो लानानै बिटिसि सरकारा आयेन बेरेखायै गुबुन स्टेटनिफ्राय थाफैनाय बर'नि हाखौ दखल खालामनानै लानाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै बै जायगानिफ्राय होखारनाय राहा लामाखौ लायाबा उननि समाव बैयावहाय थानाय थागिबि सुबुं स्पेसियेलि बर' सुबुंफोरा खमायलांनो हमगोन। मानोना बैसोरनि अयथासार खालामनायनि जाउनाव थागिबि सुबुंफोरा सहायनो हायैनि जाउनाव बै जायगानिफ्राय गोबां बर' सुबुंफ्रानो खारनो गोनां जादों। बेनि थाखायनो बिटिसि सरकारा आयेन बेरेखायै बर'नि हाखौ एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौ दखल खालामनानै लाफैनाय गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ होखारनायनि राहा लामाखौ लानांगौ होननानै आं बेखौनो सानदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।